दावधारायाव एबसुनि मावथिफोरा ड्राग्स फालांगिरि आरो ड्राग्स जाग्राखौ हमनानै पुलिसनो गथायदों। बाक्सा जिल्ला सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय दावधारायाव एबसुनि मावथिफोरा ड्राग्स फालांगिरि आरो ड्राग्स जाग्राखौ हमनानै पुलिसनो गथायदों। चापागुरि कक्लाबारि दखरा एबसु आरो दावधारा दालाइसा एबसु आरो रायजो राजानि हेफाजाबजों ड्राग्स फालांगिरि आरो ड्राग्स जाग्राखौ हमनानै पुलिसनो गथायदों। मख'नो गोनांदि हमजानाय सानै बर' सुबुंनि मुंखौ देबजित स्वर्गियारि आरो कृष्णन गयारि बिसोरनि गामिखौ मसलपुर बोरिमाखा आरो सासेया दावधारानि साखाथियावनो होननानै मिन्थिनो मोनो। बेसोरजों लोगोसे मोन 25था कन्टेनारफोरबो जब्द खालामनो हायो। बेनिनो मोन 15 खालि कन्टेनार आरो मोन 10 कन्टेनार थानाय थासारियाव बोखांनो हायो। बेजों लोगोसे गंनै मबाइलबो मोनफानो हायो। बे जाथायखौ लानानै चापागुरि कक्लाबारि दखरा एबसुनि गाहाय नेहाथारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखौ फै जों मिथिना लानि। दिनै जोङो सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नैबे दावधारा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बेन्दोङाव थानाय नैबे दावधारा सकआव दावधारा एमइ स्कुलनि नैबे साखाथियाव गंसे फिसा कमिउनिटि हल दङ। नैबे सिङाव देबजित स्वर्गियारि आरो कृष्ण गयारि होननाय सानै सुबुङा ड्राग्स जानायजों लोगोसे गुबुननो फानबाय थादोंमोन। बे समावनो जोङो नैबे ओनसोलनि फंबायमोना उन्दै उन्दै इयुथ्सफोरा बिथांमोनखौ नुबाय थादोंमोन। नुबाय थानायनि समावबो बिथांमोनखौ हमनो साहस जायाखैमोन। बै समाव सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ खौरां हरनानै जोंनि दखरा एबसुनिफ्राय खमैबो जोङो सा 30सो लाइमोनफोरा फैनानै आवग्रिजोबनानै बिथांमोनखौ हमनानै पुलिसनि आखायाव गथायनाय जादों आरो बिथांमोनजों लोगोसे जोङो खमैबो 25सो कन्टेनार दंमोन। खालि कन्टेनारफोरा जाहैबाय 15था मोनदों आरो बेनिनो 1 ग्रामनि पाउडारनि मोनसे ड्राग्सखौ जों मोननो हादों। लोगोसे बिथांमोनखौ जोङो आवग्रिनानै हमनानै पुलिसनि आखायाव नैबे सिमला थानानि असि बिथांजों कन्टेक्ट खालामनानै बिथांनि आखायाव जोङो गथायनो हादों। बिथांमोना देबजित स्वर्गियारिया मसलपुर बोरिमुखनि आरो कृष्ण गयारि मुंनिया नैबे दावधारा सकनि साखाथियावनो गामिया। बिथांमोनखौ आयेननि राहा बायदियै जोङो खाथिनिनो जि असि बिथां पुलिस थानानि आइसि बिथांनि आखायाव जों गथायनाय जाबाय। खोनायाखै? बिथांमोना गावसोरबो जायो। सासेया कृष्ण गयारि मुंनिया आरो बे सासेया फालांगिल'मोन, बिथाङा जाया। देबजित स्वर्गियारिया फालांगिबो खालामो। बिथांमोनखौ दा असिया सार्च खालामगासिनो, सोंगासिनो दङ, सेग्रोमगासिनो दङ। बिथांमोननि आखायाव हरनानै जोङो हगारना होनाय जायो। बेखौ बबेनिफ्राय लाबोनाय बिथांमोनाव सोंनायाव जोंनो खिन्थायाखै। जोङो नैबे दावधारा इउनिट एबसु आरो सिके दखरा एबसु जोङो लोगो नांनानै बिथांमोनखौ आरो लकेलनि जि लाइमोनफोर बे लाइमोनफोरजों जोङो जयै लोगो नांनानै बिथांमोनखौ हमनाय जादों। आरो फिन बेफोरबायदि सोरबाफोर लकेलाव जुदि जायोबा जोंनि सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गोरलैयै नागारनाय नङा। बेखौ जोङो बेबायदिनो रायजोनि मदद लानानै आरो जोंनि समाज सिबियारिफोरनि मदद लानानै जों बेखौ हमनाय जागोन आरो असिनो जोङो गथायनाय जागोन। जों राहाफारि बायदियै जों राहा लानाय जागोन।